हेल' लोगोफोर, नै जों दा दैलामबारियाव थांगासिनो दङ। फिसा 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 दोरोंथुरिया रज'खांदों आरो बे हाजो आरो फारसे दङ नै सोमखोर हाजो, गोबां हाजोफ्रा जाबखो जाबखो हाजो। बै सोमखोर हाजोआ दिदोमै गसंनानै दं। गुलुङा गेलेमा जुग जुगामि। जोंनोमोन गिर्जा नङा अबावबा। बेथिं। नैबे खनाजोंनो। आच्चा, बे खनाथिं बै नुहुरनाय हाजोथिं गोदोनि ब्रिटिसफोरनि लुलांनाय गिर्जा न' दंनो आरो बे हाजोखौ बारनानै बे गिर्जा न'आ जानो हागौ आरसिसि बानायनाय। आरो गोबां मानसिफ्रा बे गिर्जा न'खौ थाङोब्ला, जायफ्रा मैहुर खालामनो थांनाय, जायफ्रा दंफां बादारिफोर थांनाय, जायफ्रा बेरायनो थांनाय, बै गोबाव बोसोरनि ब्रिटिस जुगनि समाव लुनानै गालांनाय बे गिर्जा न'आ दाबो दं। आरो बे गिर्जा न'आव गोबां थालाफोरखौ देखावबाय, थालाफोरखौ देखावब्लाबो नाथाय बिसोरो गोबां बे थालाखौ हास्थायब्लाबो, नाजाब्लाबो देखावनो आरो बायदिसिना अस्त्रफोरजों नाजाब्लाबो दिनै बेखौ देखावनो हायाखै। मिथिया बे गिर्जा न' सिङाव मा दं। आरो बे गिर्जानि सिङाव माखासे मानसिफ्रा सना रुफाजों बुंफबना थानो हागौ, माखासे जानो हागौ मनि मुक्ता थानो हागौ, जानो हागौ जिसुनि माखासे सावगारिफोर थानो हागौ। दा बै गोजौ हाजोनिथिं फारसेथिं बारनानै मोननै हाजो आरो बारबावनांगौ, अब्लानो बाहाय गोदोनि जाय ब्रिटिसफ्रा एबा माखासे फैनाय बै गुबुन हादरनि फरेनार्सफ्रा बे जायगायाव थाफैनायाव बे हाजोआव गावसोर थानायनि थाखाय इसोरखौ खुलुमनो बिसोर गिर्जा न'फोर लुनानै गालांदोंमोन। बे जायगायाव बिदि दं होननानै जायफ्रा नुनायफ्रा बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा जों बै सुरंग' फारसे थांगासिनो दं। नैबे दैलामबारि, बे गासिबो हाजो आरो बै अरुनाचल आरो बेफोर गासैखौबो जों दा नुथायखौ नुगासिनो दं। फै जों अब्ला थांगासिनो दं। अब्ला अन्थाइगाफोर जों नैबे बे हाजोनि खाथियाव जाय सुरंग', दिनै जोङो बे 2025 मायथाइनि 24 मे अखाफोराव मारियाम खृष्टानफोरनि हेफाजाब बेनि मुङै दिनै जोङो बे जायगायाव सफैबाय आरो बे सुरंग' सिङाव हाबनानै जों फैबाय। दा बेनिखायनो जों इसोरनि गेदेर अननायजों देरहासारबाय, जाय बे जायगाखौ नायबाबो मोनाखैमोन। नोंथांमोनाबो दिनै जोंनि बे सुरंग' सिङाव हाबनायखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय। आरो बिनि गेजेराव जाय जाय बिथांमोना सिंथाराव हाबलांदों, बिथांमोनाव एसे सोंनाय जासिगोन। आच्चा एलबार्ट बियादै, नोङो एसे बुंनो हागोन नामा सिङाव हाबनानै माबायदि मोनामोन आरो नों मा अनुभब खालामदोंमोन? देनाय। खुलुमबाय फिन खेबसेबाव। माने बै नुहुरनाय हाजोआनो आरोना, बै थालिर फांनै नुहुरनाय बे सिङावनो हाबबाय जों दन्दराव। माने खोनादोंल'मोन जे बाव माने टर्सआबो बारा जोंबाङा माया होनना। एक्जेक्टलि बिदिनो जामारदों आरोना। माबा मोनसे ग्रेभिटिजों माबा सोमोन्दो दं खोमा। आंनाबो मबाइला माने लाइटखौ बारायनो नागिरबाबो जाया, थुबाबो बेबायदि जादों आरो। ओमफ्राय गिनाय मोन्दोंमोन एसे, खिन्थु सिङाव ओरैबायदि थान्दा, गोजोन थान्दा, प्लास दैया स्राय स्राय बोहैबोदों आरो दा। दैमुफोर निजिराफोर बोहैनाय। सिङाव एखे दै दङ आरो एखे फारनै दङ, फारसेया गोलावसिन, ओमफ्राय फारसेया एसे गुसुंसिन आरो। बिसोर बबेसिम गोजौसिन एखे सोरखि जासे थांदों, ओमफ्राय बे दैमु दै निजोरा बोहैबोग्रा बेसिम थांदों जोङो। बै बाहेरायाव बे सोरखिनाय जेबो गब्लं गैलामोन नामा? गब्लं गैया, गब्लं गैया। जोबथाहैबाय। दा बेवहाय नैबे बाबुआनो गाइडमोन, बिथाङा मालाबा खेबसे हाबफैग्रोनानै नायफैग्रोदों, बेखायसो जोंबो बोलो मोनदों आरोना। सिङाव मा माफोर नुनो मोन्दोंमोन नामा? बादामालि बहुद दंमोन, एखे खर'आव सौग्रावलायनाय मैखिबो दङमोन। बेनिफ्राय मा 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 खि दंमोन? मैखि दंमोन, बादामालि बहुद दङमोन। मालाय मैसो थायो नामा फालाय? मालाबाफोर थानायमोन, हाबनायमोन खोमा, बेबायदि आरोना। मानसिफोर अर सायनाय बन। बनबो दङमोन सिङाव। थायो माने सोरबाफोर बाहेरानि सोरबा थायोमोन नामा? मालाबा। बेखौ नोंसोर मा सानो, बे सोरबा मानसि खुरनाय ना गोदो ब्रिटिश जुगनि? आंथ' सानदों मा, बे दहाय जोङो जे आदै सासे माने जाम्बासियान हारसिं थाग्रा, बेनो मालाबा बिदिनो थाफैयोबो खोमा, आं बेबायदि सानदों आरोना। बेथ' बे मिथियामोन। बेबायदि आं सानदों बेबायदि। बै समावबो लोगो मोनो, बेथ' थाफैया, बेथ' खुरनो हाया। बेनिफ्राय दा बाहाय फैनायनि गेजेरजों जों दा नुनो मोनबाय आरो गोबां मानसिफ्रा दा अनदायगाफोर जों बे सुरंग'खौनो नायनानै जोङो हामलायनानै बोसोरसे नेबाय थादोंमोन। आरो दिनै बे बोसोराव जोंनि अनजाग्रा थमासआ दिनै मा बुंनो सानो नोङो? दिनै नोङो बेखौ माबोरै? आं माने सिगाङावहाय जों जे सिगां फैदोंमोन नालाय, औ औ जों बेयाव माने नुलाङाखै नालाय, बेनि थाखायनो बेयाव जों आबसुस थालांदोंमोन नालाय। ओमफ्राय जों दाख्लैहाय। बेयाव मोसौ गुमबाय थाग्रा जोंहानिनो गुमै बेबो, बेजों आंजों हाबफैग्रोबाय। ओमफ्राय आङो मोसौ गुमोमोन नामा बेयो? बे ओइ गुमैया। बे हाजो सेराव बे गोबां गांसोफोर दं। गांसोफोर थानायखाय बे गुमबाय थायो। ओमफ्राय बे संग्रोबाय जायगाखौ, ओमफ्राय जों सानैजों हाबफैबाय आरो दाख्लै। दिनै ओमफ्राय आं मोनबाय, औ। ओमफ्राय आं नोंनो खोन्थाहरबाय। औ, औ। ओमफ्राय दिनै सम सुबिदा लानानै नों फैबाय। दिनै ओमफ्राय हाबनो बोथोराबो मोनबाय जोबोद आरो। मोजां, अखा बांखानि गेजेरावब्लाबो दिनै अखा हायाखिसै जोबोर। बेनिफ्राय जों बे सुरंग सिङाव हाबनो मोनबाय। आरो बे जे जायगायाव बे खाथि खालावथ' सिख्रि सिख्लाफोर जाय स्टेफेन लाहारियाथ' बै हाजोआव बै गोजौआवसो बे। ओरै बै हाजोआव थाखो थाखो जाय अरुणाचल हाजो, बै हाजो गोजौ थिखिनियावसो बियो दंफां बादेरि दाननो थांदोंमोन। बाहायनो सिख्रि सिख्लाखौ लोगो मोनो। आरो बेनिखायनो जों बे आरो बै सुरंगआवबो बियो मालाबा हाबफैयो, बेबायदिखौ जों खोनानो मोन्दों। आच्चा, दानिया जोंनि मानगोनां ओरैथिं जोङो। आच्चा आदा, नोंनाव एसे सोंनो लुबैदों। जोंदि खोनानो मोनो, नोंथाङाबो नुवाखै एबा मिथिबाय जानो हागौ, बे हाजोथिं बै हाजोखौ एसे एसे अननानै लाहरनाय। ओरै हाजोथिं बिथिंबो मोनसे हाजो दङ। बे हाजोथिंबो माने गिर्जा न' दं एबा बै समनि ब्रिटिश जुगाव लुलांनाय हाजोफोरनि खाथियावनो हाजो गेजेरावनो मोनसे गिर्जा न' दं होननायखौ जों मिथिनो मोन्दों। बेसेबां सैथो आंबो मिथिया, नुवाखै। आच्चा आदा, एसे बुंनो हागोन नामा सोरनि? आं खोनादोंसो, माने सोरबा सोरबा दंफां हानो थांनायाव माने सोरबा सोरबा नुदों होनदों। सोरबा सोरबा रुवाफोरजोंबो देखाबायदों होनदों, थाला गोनां होनदों आरो बेन्दों मानफबजोब्बाय होनदों आरो बे गिर्जा न'आ। थाला माने बे गिर्जा न'खौ थाला मारि? औ, थाला मारिनाय एसे जाहैदों। गिदिर बे थालायाबा? थालाया एसे गिदिरानो होनदों। ओमफ्राय सेरथामसो जागोन खोमा थालाया। थालायानो सेरथामसो? औ, सेरथामसो जागोन बायदि आरो। गोबां रुवाफोरजों देखादों? सोरबा सोरबा देखाबाय, माथुलबो लांदों, देखादों, हायाखै। बिदि आरो। गोबां नाजाबाय बेखौ? औ, गोबां नाजाबाय, बे हायाखै हाजो जाहैदों। बेसेबां गोजान हाजोआव? माने एसे गोथौआवनो होनदों आरो गोबां मानसिफ्रा सोरबा सोरबा नुहैबाय। बे हाजो सायाव ना बे प्लेनाव? हाजोआवनो। हाजोआवनो बे गिर्जा न'आ हाजोआवनो। दङ? औ, गोदो। गिर्जा न'आ जिगाबनि ना फाक्कानि। सिमेन्ट? फाक्कानि? फाक्कानि, औ। फाक्कानि। माने दंफां रोदाफोर मानला बायजोब्बाय होनदों आरो बेन्दोंफ्रा। बेन्दों बेन्दोंफ्रा, औ। मानफबजोब्बाय। अब्ला बेखौ जों मा मिथिनो मोनो, बै समनि इंराजफ्रा? ब्रिटिश जुगनि माबायाव आरो बे अब्ला दा माबाया, ब्रिटिश जुगनि बै समनि बे लुनानै गिर्जा न'आ बे जायगायाव दाबो दं आरो बे जों हाजो सन्देह दं आरो जेनेबा इंलेण्डनि मानसिफ्रा लुना गोदोनि गालांनाय। समाव बे जायगायाव गोदोनि फैनाय। समाव, औ। आरो बे जायगायाव माबा बमाफोरबो आरो माबा मोनसे बुस्थुफोरबो सोरबा जावखाना लांनायबो जों खोनानो मोनो, जाय क्र'रपथिनिबो बेसेन गोनां मुवाफोर माबाफोर सोरबा बिदिबो खोनानो मोनो। बे बाथ्राया सैथो नामा? बिदिनो मा मा दं होननानै देखाबायो आरो हाया आरो खोनानाय मथे। आरो बाकसबो दं होनदों, सिमेन्टजों दाह्लायनाय, बेखौबो देखाबायो, हाया होनदों आरो। बे बिदि गिर्जा आरो। खाथियावनो? औ, गिर्जा खाथियावनो। आरो बे जायगायाव जानो हागौ माबा डायमन्ड हिरा मुनि मुक्ताफोर दं साननानै बिथांमोना बेखौ नाजाबोदोंमोन, नाथाय जेबो बेखौ जेबो हायाखै। हाया आरो, औ। बै ब्रिटिश जुगनि बिथांमोननि औ, औ। अरिजिनेल बे साबि। अब्ला अनजायगाफोर, जों दा बे जायगानिफ्राय जों थांफिननोसै, मानोना जों बे जायगायाव हाजो दन्दराव हाबनानै जों ओंखारबोफिनबाय। दा जोङो अदालगुरि फारसे आरो बै जर्दान फारसे जों थांफिनो। दिनै जों इसोरनि गेदेर अननायजों देरहासारबाय। जों इसोरखौ हामबाय होयो आरो बोथोरखौ जों मोजां बोथोर मोननायनि थाखाय नोंथांमोना नेना थादो। बे भिडिअआ मा मा जालांनाय। गोजोन्थोंसै, हामबायसै, गोजोन्थों।